Hello everyone. So लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियाव जोंनि चेनेलाव बरायफिननाय जाबाय। जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों द टेल अफ द कास्टार्ड द ड्रागननि माखासे टेक्स्ट बुकआव थानाय सोंलुनि फिननायफोर आरो बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि बिजाबाव थानाय 132 पेजआव दङ थिंकिं एबाउट द पोएम आरो बेनि जा बे पेज नाम्बाराव थानाय जा सोंलुफोर बे सोंलुनि फिननायखौ नैबे भिडिअनि गेजेरजों जों डिसकास खालामनाय जागोन। दा गिबियावनो दा कुइसन नाम्बार 1आव बेवहाय सोंदों हु आर द केरेक्टार्स इन द पोएम लिस्ट देम विथ देयर पेट नेम्स। नैबे जा द टेल अफ कास्टार्ड द ड्रागनाव थानाय बे केरेक्टार्सफोरा सोर माने फाव खालामदोंमोन, सोर मा फाव खालामदोंमोन बेखौ लिरनो होदो। सोर खन्थाइयाव माने थानाय आखुफोरा सोर बेखौ लिरनो होदों आरो बिसोरनि मुंखौ लिस्ट खालामनो होदो। बिसोरनि जा दोनजानाय मुंजों बिसोरखौ फारिलाइ खालामनो होदो। दा बेनि एन्सारा जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखाबाय द फलोइं आर द केरेक्टार्स इन द पोएम द टेल अफ द कास्टार्ड द ड्रागन। द बेलिन्डा सासे बेवहाय बेलिन्डा सोरमोन बेखौ लिरना होदो। बेयाव ए स्मल गार्ल अफ द लिटल हाउस सासे उन्दै हिन्जावसा, व्हाइट हाउसनि सासे उन्दै हिन्जावसामोन। आरो नाम्बार 2 दङ इंक आरो बे इंकआ ए लिटल ब्लेक किटेन मासे फिसा गोसोम बेयो मावजिमोन आरो गुबुन फारसेथिं ब्लिंकआ जाबाय ए लिटल ग्रे माउस मासे फुरगियाव बे माबा जागोन एन्जर जागोन। बेनिफ्राय आरो मास्टार्डआ जाबाय ए लिटल येलो डग मासे फिसा गोमो कालारनि सैमा। बेनिफ्राय कास्टार्डआ जाबाय मासे फिसिनाय ड्रागन। बेनिफ्राय आरो नेक्स्ट केरेक्टारा जाबाय पाइरेट जाय माने लैथोनि सुथुर होननानै डकाइट होननानै जों मोनथिगौ। दा बे गासै मोन 6 केरेक्टार जोङो आखुफोर थानाय बे खन्थाइयाव जों मोनदोंमोन आरो नोंथांमोना बे एन्सारखौ बेबायदि लिरब्लानो जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 बे कुइसन नाम्बार 2आव मा सोंदों बेवहाय आरो नैबे कुइसन नाम्बार 2आ थांनाय एसएसएलसीनि 2015आवबो फैदोंमोन। बेवहाय 2015आव नैबे सिगांनासो फैदों, उननि पार्टआ फैयाखै। वाइ डिड कास्टार्ड क्राइ फर ए नाइस सेफ केस बेयो 2015आव फैदोंमोन आरो बेवहाय नैयाव जा थानाय लास्टनि मोनसे कुइसन बाव बे फैयाखै। वाइ इज द ड्रागन कल्ड क्राउडली ड्रागन। आरो बेवहाय खन्थाइयाव कुइसनाव मा सोंदों कास्टार्डआ मानो रैखाथि गोनां फानजारिनि थाखाय गाख्रावदोंमोन आरो मानो ड्रागनखौ गिख' ड्रागन होननानै बुंदोंमोन। दा बेनि फिननाया जाबाय बेवहाय नोंथांमोना नुखाबाय कास्टार्ड द ड्रागन वान्टेड टु लिभ सेफ्टि फ्रम द आदार पेट्स अफ द लिटल व्हाइट हाउस स' हि क्राइड फर ए नाइस सेफ केस। आरो बेवहाय खन्थाइनि बायदिब्ला बेवहाय कास्टार्डआ गावखौनो माने रैखाथि लाखिनो थाखाय गुबुन फिसिनाय जुनारफोरनि थाखाय गावखौनो सेफटि लाखिनो थाखाय बे बेलिन्डानियाव मोनसे नाइस सेफनि थाखाय गंसे मोजां फानजारिनि थाखाय बे गाख्रावबाय थादोंमोन। आरो गुबुन फारसेथिं नेक्स्ट पार्टआ जाबाय मानो ड्रागनखौ गिख' ड्रागन होनना बुंदोंमोन। दा जाहोना जाबाय द ड्रागन वाज कावार्ड देट इज वाइ द कास्टार्ड द ड्रागन इज कल्ड क्राउडली ड्रागन। ड्रागना गिख'मोन, दा बेनि थाखायनो ड्रागनखौ गिख' ड्रागन बुंनाय जादोंमोन। बेखौ लिरना होबानो जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 बेवहाय बेलिन्डा टिकल हिम आनमेरसिबल व्हाइ। बेलिन्डाया बेखौ गेदावदोंमोन आरो बेखौ अननाय गैयालासे गेदावदोंमोन। बिखौ होननानै बेवहाय ड्रागनखौ बुंनाय जादों मानि थाखाय गेदावदोंमोन। दा बेनि फिननाया जाबाय बेवहाय टिकलिं अलवेज वर्क्स अन पिपल वेज एनिमेल्स डु नट लाभ इट। कास्टार्ड वाज ए कावार्ड एन्ड टिकलिं कुड डिस्टार्ब हिम स' बेलिन्डा टिकल हिम आनमेरसिबल। दा मानसिनि बेलायाव मा सोमजियो गेदावनाय बा बेफोर सोमजियो आरो गुबुन फारसेथिं जुनारफोरनि बेलायाव बेफोर जेबो सोमजिया आरो बिसोर मोजां मोना बेफोर गेदावनायफोरखौ। दा थिग बिदिनो नैबे कास्टार्डनि बेलायावबो कास्टार्डखौ माने बेलिन्डाया गेदावना होदोंमोन मानि थाखाय मानो होनोब्ला बेयो गिख'मोन। गिख'खौ माने होखारनो थाखाय बे बेलिन्डाया बे कास्टार्डखौ गेदावना होदोंमोन। गेदावब्ला बे डिस्टार्ब मोनगोन, बेनि थाखायनो आरो डिस्टार्ब मोनोब्ला बेनि गिनायफोरा माने गैया जागोन। दा बेनिखायनो बे बेलिन्डाया ड्रागनखौ गेदावना होदोंमोन। दा एन्सारा जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कुइसन नाम्बार 4
दा कुइसन नाम्बार 4 आव बेवहाय सोंदों The poet has employed many poetic devices in the poem. For example, class his tail like iron in tension. The poetic device here is a smile. Can you with your partner list some more such poetic device used in the poem? दा बेवहाय नैबे कुइसना मा सोंदों खन्थाइगिरिया खन्थाइयाव गोबां खन्थाइयारि आदब बाहायदों बिदिन्थि महरै नैबे नोंथांमोना नुनो मोनबाय क्लास हिज टेल लाइक आयरन इन डेन्जर माने बेवहाय हा सिंनि जोबथेसालि सोरबायदि बेयो बिनि लान्जायखौ बुब्रावदोंमोन ड्रागना बेनिफ्राय आरो बेवहाय नेयाव सोंदों बेवहाय खन्थाइगिरिनि आदबा जादों रुपक स्माइल होनना बुंदों आरो नों नोंनि लोगोफोरजों खन्थाइयाव बाहायनाय बिब्दि खन्थाइगिरिनि आदब दिहुननो हागोन ना बेखौ सोंलु सोंदों दा नैबेजों सोमोन्दो थानाय बेजों सोमोन्दो थानाय माखासे जों खन्थाइनि बे आदबफोरखौ दिहुननो होदों पोएट्रिक डिवाइसेसखौ दा बेवहाय एन्सारा जाबाय इन द एन्टायर पोएम द पोएट हेज मेड एक्सटेन्सिभ use of smiles. Apart from smile, another poetic device that has been used in repetition. For example, the repetitive use of the word little in the first stanza to emphasize how everything from the house to Belinda to her pets were all little. दा नैबे बाथ्रायाव दा जों जा मोनबाय बे बाथ्रायाव बेरखांदों दि बेलिन्डानि न'आव थानाय फिसा गुफुर न'आव थानाय जा फिसा फिसिनाय जुनारफोर बिसोर गासैबो उन्दैमोन बेलिन्डायाबो गाव उन्दै आरो गासैबो फिसिजानाय जुनारफोरानो उन्दै आरो बेखौ फार्स्ट स्टेन्जायाव लिटल हिसाबै बाहायनाय जादों गासैबो माने उन्दै बेखौ फोरमायनाय जादों बेनि अनगायैबो अल्सो इन द सेभेन्थ स्टेन्जा द पोएट हेज मेड इउज of incorrect spelling as a poetic device to maintain the rhymes scheme of the poem आरो 7th stanzaयाव नोंथांमोना मा नुनो मोनदों बेवहाय माखासे मोनसे स्पेलिंग मिस्टेक थानाय जों वार्ड नुनो मोनदों जाय स्पेलिंग मिस्टेकआ जाबाय विन्डा आरो बेनि गुबै सोदोबा जाबाय विन्ड'खौ खन्थाइगिरिया माने खन्थाइखौ गोरोबहोनो थाखाय राइम वार्ड हिसाबै बे विन्ड'खौ बाहायनाय जादों आरो जाय माने विन्ड' बेनि फुल माने राइट वार्डा माने नैबे विन्ड'सो जानो नांगौ नाथाय खन्थाइगिरिया बेखौ विन्ड'सो बाहायदों बेनिफ्राय बेनि अनगायैबो दङ नैयाव he has also used alteration in the poem for example in the 10th stanza Custard has class Custardखौ बे क्लास होनना बाहायदों बेनिफ्राय his tail with a clatter and a clang बेनि लान्जायखौ बे क्लाटार आरो बे क्लेंजों रुजुदों बेनि अनगायैबो 7th stanza 11आव मा फोरमायदों pirate gave at the dragon and glove some grog दा बेफोरबायदि माखासे पोएट्रिक डिवाइसखौ जोङो मोननो हादोंमोन दा नोंथांमोना खन्थाइखौ मोजाङै बुजिदोंब्ला बेखौ गोरलैयैनो बुजि मोनगोन आरो गोरलैयैनो बेनि एन्सारखौ होनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 दा कुइसन नाम्बार 5 आव बेवहाय सोंदों read stanza 3 again to know how the poet describes the appearance of the dragon आरो बेवहाय खन्थाइगिरिया ड्रागननि महरखौ माबोरै फोरमायदों बेखौ मिथिनो थाखाय नैबे स्टेन्जा 3 खौ नोंथांमोनखौ फरायफिननो होदों माबायदि बे ड्रागननि महरखौ फोरमायदिदों खन्थाइगिरिया बे स्टेन्जा 3 आव दंखायो जों मोनबोखादों आरो बेवहाय एन्साराव नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हायो इन दिस स्टेन्जा बा थार्ड स्टेन्जा द पोएट सेज दैट द ड्रागन हैड ए बिग शार्प टीथ spikes on its top and scales underneath. His mouth was like fireplace and nose like a chimney. His toes were like daggers. दा बेखौ जोङो स्टेन्जा 3 आव मोनदोंमोन खन्थाइनि माने बे ड्रागनखौ रुजुदोंमोन बेनि जा हाथाइ बे जोबोर गिदिर माने गोबौमोन बेनि अनगायैबो बेखौ जोङो बिनि जा हाथाइनि सिंनि बाहागो बे स्केल्सआव जा सिन थानाय बेफोरजों रुजुदों आरो बेनि जा खुगा बे खुगाखौ अरदाबजों रुजुदों आरो बेनि गन्थंखौ सिमनि माने सु बायदि रुजुदों आरो बेनि अनगायैबो बेनि जा आथिंनि आसिफोर बेखौ डेगार्सजों रुजुदोंमोन दा बेखौ जोङो बे खन्थाइनि स्टेन्जा 3 आव मोनदोंमोन बे जाबाय ड्रागनखौ खन्थाइगिरिया मोनसे महर होनानै बेवहाय फोरमायनाय जादों स्टेन्जा 3 आव बेनिफ्राय कुइसन नाम्बार 6 बे कुइसन नाम्बार 6 आव सोंदों can you find out rhyme scheme of 2 or 3 stanzas of the poem दा बेवहाय एन्साराव नोंथांमोना लिरनो हायो the rhyme scheme of both second and third stanzas of the poem the tale of the
Custard the dragon is A B B दा नोंथांमोना फरायसा बिथांमोना एसे कनफिउज जानो हानाय बेवहाय A B B आ माबायदि एन्सार जाखो होननानै दा बेनि एन्सारा जाबाय नोंथांमोना जुदि खन्थाइखौ फार्स्ट स्टेन्जा सेकेन्ड स्टेन्जा आरो थार्ड स्टेन्जाफोरखौ नोंथांमोना जुदि नायोब्ला बेवहाय बेखौल' नङा जोङो खन्थाइनि गासै स्टेन्जाखौ जुदि नायोब्ला जों एसे माने राइम्स वार्डफोरखौ जोङो नुनो मोनफ्रामनाय जादों आरो बेवहाय जुदि फार्स्ट स्टेन्जाखौ नोंथांमोना फरायफिनो बेवहाय मोनब्रै लारिनाव जोङो मा नुनो मोन्दोंमोन जोबथा वार्डआव बेवहाय फार्स्ट स्टेन्जानि जोबथा वार्डआ जाबाय हाउस बेनि नेक्स्ट लाइनाव दङमोन जोबथा वार्डआ माउस दङ दा हाउस माउस बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ थार्ड सेन्टेन्सआ जाबाय वागन दङ जोबथा वार्डआ वागन ड्रागन दा बेफोरनि जा राइम्स बेफोर खबामफोरा माने गोरोबफ्रामो हाउस माउस दा हाउस माउसनि जा राइम बेफोर गोरोबनायनि थाखाय बेवहाय ए लिरनाय जादों आरो थिग बिदिनो नेक्स्टआव बेवहाय दङ थार्ड आरो फोर्थ सेन्टेन्सआव बेवहाय वागन ड्रागन दा बे मोननैबो गोरोबो खायनो बेवहाय बी लिरनाय जादों दा बेवहाय फार्स्ट स्टेन्जानि बाथ्राखौ बुंनाय जायाखै आं नोंथांमोननो फार्स्ट स्टेन्जानि एग्जाम्पल हिसाबै फार्स्ट स्टेन्जाखौ लाना बुंबाय आरो बेवहाय अनलि 2 आरो 3 स्टेन्जाव मा राइम वार्ड बा बेबायदि दङ बेखौसो लिरनो होदों स' बेबायदि बेबो बेजोंनो गोरोबफ्रामो स' बेनिखायनो बेवहाय ए बी एन्सारखौ लिरनो हायो बेबायदि बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 दा कुइसन नाम्बार 7 आव बेवहाय सोंदों writer use words to give us a picture or image without actually saying that they mean can you trace some images used in the poem होनना सोंदों दा लिरगिरिया बेफोर थारै मा ओंथि खालाम बेखौ बुङा जासे जोंनो सावगारि आरो नेरसोनथि होनाय सोदोबफोरखौ बाहायदों आरो बे खन्थाइयाव बाहायनाय मोननैसो नेरसोनफोरखौ नों दिहुननो हागोन ना होनना सोंदों दा थारैनो बेवहाय खन्थाइगिरिया मोननैसो माने इमेज माने सानखांथि बेबायदि माने पिक्चार इउज खालामनानै माने सानखांनाय बेबायदि नेरसोनफोरखौ इउज खालामदों खन्थाइयाव आरो बेनिखायनो नोंथांमोना एन्साराव बेबायदि लिरनो हायो येस साम साच इमेजेस इउज इन द पोएम आर माउथ दा माउथखौ खुगाखौ ड्रागननि जा खुगा बेखौ फायार प्लेसजों खन्थाइगिरिया रुजुदों अरदाबजों रुजुदों दा बेफोरनो जाबाय साम इमेजेस माने पिक्चार आरो बेखौ बुजिनाय नोंथांमोना बेनिफ्राय सिमनि फरेनस गन्थंखौ जा ड्रागननि गन्थं बेखौ सिमनिजों रुजुदों गोफार सुबायदि रुजुदों बेनिफ्राय ब्रेभ एस ए बेरेल अफ फुल अफ बियार्स दा बे बेलिन्डाखौ माने मुफुर बायदि साहस बेजों रुजुदोंमोन बेनि अनगायै ब्रेभ एस ए टाइगार इन ए रेस वेन एट द पाइरेट लाइक ए रबिन एट द वार्म एटसेट्रा दा बेफोर गासैखौबो जोङो खन्थाइयाव मोननो हादोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 बेवहाय कुइसनाव सोंदों डु यु फाइन्ड द टेल अफ कास्टार्ड द ड्रागन टु बी सिरियास अर ए लाइट हार्टेड पोएम गिभ रिजन टु सापर्ट इउर एन्सार दा बेवहाय कुइसनाव मा सोंदों नों ड्रागननि कास्टार्ड सल'खौ गोथौथि गोनां एबा रेजें गोसोनि होनना सानोना होनना सोंदों आरो बेबायदि नोंथांमोननि फिननायखौ मदद होनो थाखाय जाहोनखौ लिरनो होदो रिजनखौ लिरनो होनो दा बे जाबाय मोनसे लाइट हार्टेड पोएमानो जागोन आरो बेखायनो एन्साराव नोंथांमोना लिरनो हायो द टेल कास्टार्ड द ड्रागन इज भेरि लाइट एन्ड फानि पोएम मिन टु बी एन्जयड बाय एभ्रिवान माने जोबोर बेवहाय रेजें गोसोनि बे मोनसे खन्थाइ आरो जाय माने आरो खन्थाइया मोनसे गोसो बोगथाब होनो हादों गासैखौबो आरो because all the brave characters fled in times of danger but the coward did the real work of bravery as soon as the danger is over they again pretended to be brave आरो बेवहाय बेखौनो बुंदों जे गासैबो माने जा बेवहाय बेलिन्डा इन ब्लिं आरो बे मास्टार बिसोर गावखौनो माने ब्रेभ साहसि होननानै बिसोर गावखौनो बुंदोंमोन नाथाय खैफोदनि समाव बिसोर मा खालामदोंमोन खारखोमा लांजोबदोंमोन नाथाय खैफोदनि समाव रियेल साहसिया सोरमोन जों खन्थाइयाव मोननाय बायदिब्ला ड्रागनासो माने बेवहाय रियेल माने साहसखौ फोरमायदों माने बे पाइरेटखौ गाग्लोबनानै बे बेलिन्डामोनखौ आरो बेनि जा फिसिनाय जुनारफोरखौ बे बासायदोंमोन दा बेनो जाबाय बेयाव बेरखांनाय एन्सारमोन
बेनिफ्राय बे कुइसन नाम्बार 8 नि आन्सार बेनिफ्राय कुइसन नाम्बार 9 बो दंमोन एसेबां इम्पर्टेन्ट नङा बेखायनो आं नोंथांमोननो बे 9 नि एन्सारखौ होनाय जायासै बेवहाय आरो बेनि अनगायैबो माखासे इम्पर्टेन्ट कुइसन एडिशनेल कुइसन एन्ड एन्सार बे जोबोरैनो इम्पर्टेन्ट बेनि सायाव एसे डिसकास खालामनो नागिरदों दा गिबियाव नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय एडिशनेल कुइसन एन्ड एन्सार गिबि कुइसना जाबाय वेयर डिड बेलिन्डा लिभ बेलिन्डाया बहा थायोमोन दा सिम्पल एन्सार बेवहाय बेलिन्डा लिभ इन ए लिटिल व्हाइट हाउस बेलिन्डाया गंसे फिसा गुफुर न'आव थायोमोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 2 वेयर वाज द पेट्स अफ बेलिन्डा हु वेर द पेट्स अफ बेलिन्डा बेलिन्डाया फिसिनाय बे फिसिजाग्रा जुनारफोरा मामोन माखौ बे बेलिन्डाया फिसिदोंमोन ए किटेन ए माउस ए लिटिल डग एन्ड ए ड्रागन वेर द पेट्स अफ बेलिन्डा बेखौ लिरबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 व्हाट वेर द नेम अफ बेलिन्डास पेट बेलिन्डाया फिसिनाय बे जुनारफोरनि फिसिजाग्रा जुनारफोरनि मुंफोरा मा दा बे जोबोर सिम्पल बेलिन्डास पेट्स वेर नेम एस आन्डार सिङाव होनाय बायदि दा किटेन वाज नेम इन बे मावजिखौ किटेन मावजि फिसाखौ माने इन गोनना गाबज्रियोमोन बेनिफ्राय दा माउस वाज नेम ब्लिंक एन्जर फिसाखौ ब्लिंक होनना गाबज्रियो आरो दा डग वाज नेम मास्टार्ड सैमाखौ मास्टार होनना गाबज्रिदोंमोन आरो ड्रागनखौ बे बेलिन्डाया कास्टार्ड होननानै गाबज्रिनायखौ जोङो खन्थाइयाव मोन्दोंमोन दा बेनो जाबाय कुइसन नाम्बार 3 नि एन्सार बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 आव बेवहाय हाउ वाज द ड्रागन टु लुक एट आरो बेखौ नङाबा नैबेबो फैयो हाउ वाज द कास्टार्ड ड्रागन्स एपियारेन्स दा बेवहाय सोंदों बे ड्रागना नुनायाव माबायदि महरखौ लिरनो होदों दा जों बेखौ मोनबोदोंमोन सिगाङाव थेवबो बेनि एन्सारा सिगाङाव जा मोननाय बेनो द ड्रागन हेड ए बिग sharp teeth, spikes on its top, and scales underneath. His mouth was like a fireplace and nose like a chimney. His toes were like daggers. दा बेखौ जोङो मोनबोदोंमोन माने बेवहाय ड्रागननि महरखौ फोरमायथिनो होदों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय कुइसन नाम्बार 5 हाउ ब्रेभ वाज बेलिन्डा बेलिन्डाया माबोरै साहसिमोन दा बेनि सिम्पल एन्सार बे एन्सारा जाबाय बेलिन्डा वाज ए ब्रेभ एस बेरेल फुल अफ बेयार्स माने मुफुर बायदि बे साहसिमोन बेलिन्डाया बेनिफ्राय कुइसन नाम्बार 6 हाउ ब्रेभ वाज मास्टार सैमाखौ मास्टार होनना गाबज्रिदोंमोन सैमा फिसाखौ आरो बेयो माबायदि साहसिमोन मास्टार वाज ए ब्रेभ एस ए टाइगार इन रेस मोसा बायदि बे साहसिमोन बेनिफ्राय गुबुन फारसेथिं व्हाट डिड द कास्टार्ड क्राइ फर बे जा कास्टार्ड ड्रागन बेयो मानि थाखाय गाबदोंमोन होनना सोंदों दा बेयो कास्टार्ड क्राइड फर ए नाइस सेफ केस फानजारिनि थाखाय बे गाख्रबाय थादोंमोन कास्टार्डा ड्रागना बेनिफ्राय कुइसन नाम्बार 8 व्हाइ डिड मास्टार ग्रोल बेवहाय सोंदों व्हाइ डिड मास्टार ग्रोल दा एन्सारा जाबाय मास्टार ग्रोल आफ्टार ही हियार द साउन्ड दा सिम्पल एन्सार बेनिफ्राय कुइसन नाम्बार 9 हाउ वाज द पाइरेट स' नोंथांमोना कुइसनखौथ' बुजिखाबाय पाइरेटना माबोरैमोन माने पाइरेटनि महरखौ बेवहाय फोरमायथिनो होदों स' एन्सारा जाबाय द पाइरेट क्लिम्ब विन्ड' एट बेलिन्डास हाउस ही वाज होल्डिं पिस्टल्स इन इच अफ हिज हेन्ड्स ही वाज अल्सो होल्डिं ए स्मल शार्प sword between his teeth his beard was black and one of his leg was wood दा बेखौ जोङो मोन्दोंमोन बेलिन्डानि न' बे खिरखि फारसे मानबायबोदोंमोन आरो बेनि आखायाव फारनैथिंबो माने पिस्तल दंमोन आरो बेनि अनगायैबो बे गावनि खुगायाव गोबाव हाथियार माने अरनानै लादोंमोन बेनि अनगायैबो बिनि दारिया गोसोममोन आरो गुबुन फारसेथिं बेनि जा फारसे आथिं बेयो उदनिमोन दंफांनिमोन होनना बुंदों बेनिफ्राय बेखौनो बेवहाय फोरमायथिनो होदों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 कुइसन नाम्बार 10 आव बेवहाय सोंदों व्हाट आर्म्स डिड द पाइरेट बियार दा आर्म्सफोरखौ लिरनो होदों हाथियारफोरखौ बेनिफ्राय बेवहाय एन्सारा जाबाय द पाइरेट वाज होल्डिं ए पिस्तल इन इच अफ हिज हेन्ड फारनै आखायावबो बेयो पिस्तलफोरखौ लादोंमोन आरो स्मल शार्प sword बिटुइन हिज टेथ आरो फिसा माने बे गोबौ माबा हाथियारखौबो बे गावनि हाथाइजों अरनानै लादोंमोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 11 बे कुइसन नाम्बार 11 आ बे 2019 आव फैदोंमोन SSLC बेवहाय सोंदों हाउ डिड बेलिन्डा एन्ड हार पेट्स बिहेव व्हेन दे सो द पाइरेट
क्लिम्बिं अन द विंडो बेवहाय बेलिन्डा आरो बिनि जा फिसिनाय जुनारफोर बिसोर माबायदि आखु दिन्थिदोंमोन जेब्ला पाइरेटआ बे दरजा फारसे माने मानबायनाय समाव माबोरै आखु दिन्थिदोंमोन बेखौ फोरमायनो होदों दा एन्सारा जाबाय जोबोर गोरलै बेवहाय seeing the pirate on the window Belinda fell and cried for help. Master the dog fled with a terrified yelp and jumped down to bottom of the mouse and blinked. The mouse took shelter in a mouse hole. Only Custard the dragon faced the pirate. दा बेवहाय जों मोनबोदोंमोन खन्थाइखौ फरायनायाव जे बेलिन्डा गाख्रबदोंमोन हेल्प होननानै गाख्रबदोंमोन बेनि अनगायैबो मास्टारदा बेवहाय मास्टारदाबो बे सैमायाबो खारखोमा लांदोंमोन बेनि अनगायैबो आरो बेवहाय दङ जा इन बेबो बे इनगाबो न' सिङाव हाबसोलांदोंमोन बेनिफ्राय ब्लिंकआबो बेवहाय खारखोमा लांदों एन्जर गुदुङाव बेनिफ्राय बिदिनो आरो फाइनाली कास्टार्डआसो बेवहाय फेस खालामदोंमोन दावहानि थाखाय बेनिफ्राय कुइसन नाम्बार 12आ बेवहाय सोंदों बे कुइसन नाम्बार 12आ जाबाय बेवहाय हाउ डिड कास्टार्ड द ड्रागन सेव बेलिन्डा फ्रम द पाइरेट दा बेवहाय बे 2020 आव फैदोंमोन आरो बेनि एन्सार जाबाय जोबोर गोरलै कास्टार्ड द ड्रागन फाउट एगेन्स्ट एन्ड किल द पाइरेट हु एटाक बेलिन्डास हाउस डाज हि सेव बेलिन्डास हार पेट दा बेबायदि लिरबानो जागोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 13 बेवहाय हाउ डिड कास्टार्ड द ड्रागन एटाक द पाइरेट दा बेवहायबो नोंथांमोना नुनो मोनखा हाउ डिड कास्टार्ड द ड्रागन एटाक द पाइरेट माने कास्टार्ड ड्रागना पाइरेटखौ माबोरै गाग्लोबदोंमोन दा एन्सारा बेयाव नुनाय बायदि नोंथांमोना लिरनानै होब्लानो जाबाय जोङो बेखौ खन्थाइखौ डिसकास खालामनायाव मोनबोखादों माबोरै गाग्लोबदोंमोन गिबियावनो बेवहाय आं एन्सारखौ फरायथिना होबाय द कास्टार्ड ड्रागन स्नर्टेड लाइक एन इन्जिन एन्ड जाम्प टु एटाक द पाइरेट हि क्लास्ड हिज टेल लाइक आयरन चेन इन ए प्रिजन सेल There was clattering sound and thus he jumped on the pirate as a ribbon at the arm. दा जों खन्थाइखौ मोनबोदोंमोन जे बे जा ड्रागन बेयो गावनि लान्जायजों माने बे साउन्ड होदोंमोन थिंथा सोदोब खालामजेनबाय बेनिफ्राय बे फाइनालि आरो बे जा एम्फौ सांग्रेमा बे जोंख्लाबनाय बायदि बे माने बारसिनबाय माबानि सायाव पाइरेटनि सायाव बारसिनना बे गाग्लोबबाय दा बेखौ जोङो खन्थाइखौ डिसकास खालामनो मोनबोदों बेनिफ्राय कुइसन नाम्बार 14 दा कुइसन नाम्बार 14 आव बेवहाय सोंदों व्हाट डिड द पाइरेट डु व्हेन हि वाज एटाक्ड बाय बेलिन्डास ड्रागन दा बेवहाय सोंल' मा सोंदों व्हाट डिड द पाइरेट डु पाइरेटआ माने मा खालामदोंमोन जेब्ला बे हि वाज एटाक्ड बाय बेलिन्डास ड्रागन दा बेलिन्डाजों बेजों जा एटाक जाबाय बेवहाय बे समाव पाइरेटआ मा खालामदों बेखौ सोंदों दा एन्साराबो बे जोबोर गोरलै हेभिं बिन एटाक्ड बाय बेलिन्डास ड्रागन द पाइरेट गेभ एट इट हि ड्रांक साम वाइन फ्रम द बटल इन हिज पकेट हि फायार्ड 2 bullets but they did not hit but the dragon attacked him to kill it दा बे समाव एटाक जा पाइरेट बेलिन्डा मोननि न'आव जा दावहा जाबाय दावहा जानायनि सिगाङावनो बेयो गावनि पकेटाव लानाय बेनिफ्राय एसे जौ बिदै बा बे माबाफोरा पाइरेटफोरा लोंनाय एसे निसा जातीय लाव लाव दै बायदि बेखौ लोंनानै बे थरनै माने फायार होदोंमोन बुलेट गावदोंमोन गरनै गुलि गावहरदोंमोन आरो लास्टाव बे जेबो फोनांनो हायासै रावनावबो नाङासै आरो बेनिफ्राय ड्रागना लास्टाव बेखौ एटाक खालामदोंमोन दा बेनो 14 नाम्बारनिया बेनिफ्राय नेक्स्टआव कुइसन नाम्बार 15 बेवहाय व्हाट हेपेन टु द पाइरेट दा बेखौ लिरनो होदों दा बेवहाय दा एन्साराव नोंथांमोना नुनो मोनबाय कास्टार्ड ड्रागन किल एन्ड एड आप एभ्रि पार्ट अफ द पाइरेट दा फाइनालि माने दावहा जोबनायनि उनाव कास्टार्ड ड्रागना बेखौ बुथारबाय आरो गासैखौ माने बेनि जा देहा बेखौ बे ड्रागना जादोंमोन बेनो बेनि फिननाय बेनिफ्राय कुइसन नाम्बार 16 हाउ वाज कास्टार्ड ड्रागन रिसिभ आफ्टर हि हेड किल द पाइरेट कास्टार्ड ड्रागना बेखौ पाइरेटखौ बुथारखांनायनि उनाव माबोरै माने रिसिभ खालामदोंमोन नाजावदोंमोन दा आरो नैबे 2018 आव फैदोंमोन दा जोबोर इम्पर्टेन्ट बेफोरखौ सोंलुआ बेनिफ्राय आफ्टर किलिं द पाइरेट कास्टार्ड ड्रागन वाज गिवन ए वार्म रिसेप्शन बेलिन्डा एम्ब्रेस हिम मास्टार लिक हिम एन्ड ब्लिंक मुभ सार्कलिं एराउन्ड हिम दा बेखौ जोङो मोनबोदों खन्थाइयाव
आरो बे पाइरेटखौ बुथारखांनायनि उनाव कास्टारखौ बेनि जा बेलिन्डा बेखौ गोबां थाबदोंमोन माने फुथारनो हाखांनायनि उनाव बेनि अनगायैबो जा बेनिफ्राय बेवहाय जोङो मोनबोदों बे मास्टार सैमाया बेखौ माने सोलादोंमोन अननायजों बेनिफ्राय इंक आरो ब्लिंकआ बेनि सोरगिदिं माने गिदिंदोंमोन दा बेखौ जों मोनबोदों बेनिफ्राय कुइसन नाम्बार 17 आव बेवहाय सोंदों what did Master Ink and Blink say to Custard Dragon after he had killed the pirate? What was Custard's reply? दा बेनि फिननाया जाबाय बेवहाय Master said that he had been twice माने बेवहाय नोंथांमोना सोंलुखौ बुजिखाबाय जानो नांगौ बे जा ड्रागना बे पाइरेटखौ बुथारखांनायनि उनाव बेवहाय मास्टार इंक आरो ब्लिंकनि रिप्लाइआ मा बेखौ सोंदों दा बेनि फिननाया जाबाय बेनो मास्टार said that he had been twice as brave only if he were not flustered. Ink and Blink said they had been thrice as brave as they thought. माने गावखौनो माने twice होननानै बे मास्टारा बुंदोंमोन गोहो गोनां twice होननानै आरो गोसो गैयिनि थाखायसो बे माने बेखौ मावदिया होनना बे बुंदोंमोन आरो गुबुन फारसेथिं आरो इंक आरो ब्लिंकआबो thrice गोहो दङ माने 3 गुन गोहो दङ होननानै बिसोर गावखौनो माने बुंदोंमोन बेनिफ्राय आरो बेवहाय कास्टार्ड ड्रागनाबो रिप्लाइ होदोंमोन इन रिप्लाइ said he agreed with them he acknowledged that everybody was braver than he आरो कास्टार्ड ड्रागना बिसोरनि जा बेबायदि बाथ्रा बुंनाय twice जा 2 गुन 3 गुन थानाय गोहो बेखौ खोनानानै बे कास्टार्ड ड्रागना बुंदोंमोन जे नंमारगौ बिसोरनि बाथ्रायाव बे कास्टार्ड ड्रागना एग्रिमोन राजिमोन आरो बेनि अनगायैबो बे माने नंमारगौ गावखौनो माने एक्नलेज होदोंमोन बे गासैबो माने आंनिख्रुइ बिसोर साहसिमोन होनना बे कास्टार्ड ड्रागना रिप्लाइ होदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 18 आव बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय डिसक्राइब द फाइट बिटुइन कास्टार्ड ड्रागन एन्ड द पाइरेट आरो बे नोंथांमोननि HSLC 2019 आव फैदोंमोन फाइट माने कास्टार्ड ड्रागन आरो पाइरेटनि जा फाइट जानाय बेखौ माने डिसक्राइब बेखेवना लिरनो होदों दा एन्साराव नोंथांमोना नुनो मोनदों कास्टार्ड द ड्रागन snorted like an engine and clashed his nose making clattering sound of iron chain in a prison cell. Then he jumped on the pirate as a ribbon at a worm. The pirate fired 2 bullets, but they did not hit. He drank some wine from a bottle in his pocket. Custard dragon ate the pirate every bit. दा बेनो एन्साराव नोंथांमोना एन्सारखौ बेखौ लिरना होबानो जाबाय बेनिफ्राय जोबथा कुइसन बे जाबाय कुइसन नाम्बार 19 हु इज पार्सिबल हु नेम हिम सो पार्सिबला सोरमोन आरो बे नेमखौ सोर मुं खारिदों बा बे नामखौ सोर होदोंमोन दा बेवहाय कास्टारखौनो बुंनाय जादों कास्टार द ड्रागन अफ बेलेन्डा वाज कल्ड पार्सिबल आरो बेखौ किटेन जा मावजि एन्जर आरो सैमाया बेखौ गाबज्रियोमोन पार्सिबल होननानै दा बेनो जोबोर सिम्पल एन्सार स' आसा खालाम नोंथांमोना बेनि जा सोंलु फिननाय गासैखौ मोजाङै बुजिनो हाबाय आरो नैबे जा एडिसनेल कुइसन बे एडिसनेल कुइसननिफ्राय गोबां माने कमन कुइसन एन्ड एन्सार फैदोंमोन थांनाय लास्ट इयारनि HSLCनि पेपारफोराव आसा खालाम नोंथांमोना बेफोरनि जा सोंलुनि फिननाय बे सोंलुनि फिननायखौ फरायनानै फैबाय थानाय जा 2021 आव जानो गोनां HSLC एग्जाम बेयाव थारैनो मोजां मार्क मोननो हागोन स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं